প্ৰায় কাবাৰ ধৰক 1,72,000 সোমাইছে, কাবাৰ 1,09,000 সোমাইছে, কাবাৰ 1,20,000 সোমাইছে। এতিয়া বাকী গম পোৱাত সেইখিনিতে 1,00,000 ওপৰলৈকে সোমাইছে। মেক্সিমাম আপোনাৰ 40,000, 23,000, 13,000, 18,000 এনেকুৱা ধৰণৰ ডিফাৰেঞ্চ এমাউণ্ট কিছুমান। हाय हेलो लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे आरो गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय मैया दाखालिनिफ्रायनो मोनसे बिग आपडेटनि भिडिअखौ आं होबाय थादोंमोन नालाय लोगोफोर, नङा होमब्ला गोबां सुबुंनियावनो माबोरैहाय फ्रियावनो फैसा हाबदों बा बहानिफ्राय बोरै फैनानै बिदि फैसा हाबदों आरोना लोगोफोर। थ' बिनि बिखय आं नोंथांमोननि सिगाङाव मैया दाखालि गोबां भिडिअ होबाय थादोंमोन आरोना लोगोफोर। बेनिनो दिनै फिन खेबसे भिडिअ लाबावबाय आं नोंथांमोननि सेरावहाय। नोंथांमोना बे भिडिअखौ स्किप खालामनाङा। आं दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्राय गोबाव खालामलासै, सिदा डिसक्लेमारखौ लागायदोंनोसै। नोंथांमोनाल' स्किप खालामाजासे भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर। थ' बिदिब्ला नायलांदो। थ' लोगोफोर बे समावहाय नोंथांमोना गोबाङानो जाय सुबुंनियावहाय बेफोरबायदि फैसा फ्रियावनो हाबदों बिथांमोनाथ' निसय नैबे मोनसे रादाबखौ बा निउसखौ मोनखाबायबो जानो हागौ बा मोनाखैबो जानो हागौ आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर बे समावहाय आं नोंथांमोननि सेरावहाय बयखौबो बुङो, जाहाथे नोंथांमोना जुदि नुवाखैब्ला नैबे भिडिअखौ स्किप खालामनाङा। जायनियावनो फैसा हाबदोंमोन गोबां सुबुंनियावनो बिथांमोननि थाखाय नैबे मोनसे भिडिअ इम्परटेन्सनि आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला बे फैसा हाबनायखौ नोंथांमोना बोरैहाय मोनखो, बबेनिफ्राय मोनखो आरो बे फैसाखौ नोंथांमोना घुरायफिननांगोन नामा होननाय बेफोरबायदि मोनसे सोंलु जानानै फैदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर जायखियानो जादोंला बे समावहाय नोंथांमोननि सेरावहाय आङो मोननैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं देखायलांनानै होग्रोनि। जास्ट नोंथांमोनाल' बे मोनसे भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांबाय था, अब्लानो बुजि मोनगोन थारैनो बे नोंथांमोना बे फ्रियावनो मोननाय फैसाखौ आरो बबेनिफ्राय मोननाय, माबायदि सिस्टेमाव मोननाय नोंथांमोना, बियो बबेनिफ्राय फैखो, मा खालामनानै फैखो, नोंथांमोना बेफोरखौ अल डिटेल्स मोननो थाखाय नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायलांबाय था जोबजासिम। आरो बे फैसाखौ रिप्लाइ होफिननांगोन ना, घुरायफिननांगोन ना नाङा, मानि कारननि थाखाय घुरायफिननांगोन, आरो बेनि बागै नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअनि क्लिपखौ नायोब्ला निश्चय नोंथांमोना बुजि मोनगोन आरोना लोगो। আপোনাৰ ৭৬,৩০০ কেই টকা হৈছে খুচুৰা পইচা। টোটেলটো শনিবাৰে উলিয়াইছোঁ আমি। সেইটো আৰু আমি ভবা নাই, যোনে সোমাইছে তেখেতসকলক ধন্যবাদ দিছোঁ, যাতে আমাক আকৌ দিয়ে, আমি সেইটো বেয়া নাপাওঁ। কাবাৰ ধৰক 1,72,000 সোমাইছে, কাবাৰ 1,09,000 সোমাইছে, কাবাৰ 1,20,000 সোমাইছে। এতিয়া বাকী গম পোৱাত সেইখিনিতে 1,00,000 ওপৰলৈকে সোমাইছে। নাই এইটো নহয়, তেওঁলোকে মানে অলপ হেৰি কৈছে, ভুল কথা কৈছে। 1,00,000লৈকে সোমোৱা নাই, হয়তো প্লাছ কৰি পেলাই মই কৈছিলোঁ নেকি। এইটো মেক্সিমাম আপোনাৰ 40,000, 23,000, 13,000, 18,000 এনেকুৱা ধৰণৰ ডিফাৰেঞ্চ এমাউণ্ট কিছুমান। ইয়াত গাঁৱত 800 মান আছে, 800-900 সোমোৱা নাই, গোটেইবিলাকতে সোমোৱা নাই। তথাপি বৰ বেছি আজি এইবিলাক আহিছেতো, আজি এইবিলাক চাই পেলাই আমি গম পাম। যোৱাকালি বৰ বেছি যোৱাকালি নহয়, যোৱা পৰহি 100 মানত সোমাইছে আৰু মেক্সিমাম সোমোৱা নাই। গতিকে তেওঁলোকৰ কিছুমানে নিচে পইচা উলিয়ায়। নাই, এইটো PMFBY বুলি আমাৰ মানে আমি গম পাইছোঁ। এইটো PMFBY বুলি আহিছে, PMFBY ডিছবাৰ্চমেণ্ট বুলি এনেকুৱাকৈ আহিছে। আৰু অলৰেডি এইটো কনফাৰ্ম হৈ গৈছোঁ আমি আৰৰ পৰা ফোন কৰিছে আমাক। নহয়, এইটো মিছা কথা সম্পূৰ্ণ, সেইটো হ'বই নোৱাৰে। আগতেও সোমাইছিল একবাৰ এনেকুৱাকৈ, গতিকে সেইটো ট্ৰেডিঙৰ পইচা হ'বই নোৱাৰে। এইটো হৈছে, এতিয়া গোটেইবিলাকে শুনিছে না, পাব্লিছ হৈ গৈছে অলৰেডি। গতিকে সকলোৰে মানে ভাবিছে আমাৰ তাতো সোমাইছে নেকি, এনেকুৱাকৈ চাব আহিছে গোটেইবিলাকে। পইচাটো এতিয়া ঘূৰাব লাগিব মানে এইটো তেওঁলোকৰ ওপৰতে নিৰ্ভৰ কৰিব। তেওঁলোকেতো দিবই লাগিব। KCC আমাৰ ইঞ্চুৰেঞ্চ আছে, ইঞ্চুৰেঞ্চবিলাকৰ কাৰণে তেওঁলোকে পইচা দিবই লাগিব। এনেও আমি ইঞ্চুৰেঞ্চৰ পইচা কাটি লওঁৱেই তেওঁলোকৰ পৰা, গতিকে এনেকুৱা কথা। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन, निश्चय नोंथांमोना जोबजासिम जुदि नायदोंब्ला थारैनो बुजि मोनखाबाय आरोना लोगोफोर। आरो बुजि मोनाखैब्ला नोंथांमोना भिडिअखौ फिन खेबसे रिपिट खालामनानै नायफिनबानो जाबाय, अब्लानो बुजि मोनगोन आरोना लोगोफोर, नङा होमब्ला। थ' लोगोफोर नोंथांमोनाथ' मिथिखाबाय नङा होमब्ला, जायनियावनो फैसा हाबदोंमोन बिथांमोना जिहेतु नैबे बायदि फैसाखौ घुरायफिननांगोन ना घुरायफिननाङा, नङा होमब्ला लोगोफोर। थ' बे फैसाया जाबाय PMKBY निफ्राय हाबदों होननानै बुंदों आरोना। गोबां सुबुङानो ट्रेन्डिंनिफ्राय हाबदों होनना बुंदोंमोन, नाथाय बेयो ट्रेन्डिंनि फैसा नङा। बियो गोबां 2-3 बोसोरनि सिगाङावबो बियो हाबखांबायनो बबेबा जिल्लायावहाय, बबेबा डिस्ट्रिक्टआव, नङा होमब्ला लोगोफोर। आं मिथियामोन। सानैसो सुबुङाहाय कमेन्ट्सआव खालामदोंमोन, कमेन्ट्सआव मैया दाखालिनि भिडिअआवहाय नंमारगौ बिथां बुंनाय ब्रादारा नंमारगौ। सिगाङावबो बेयो मोनसे बेफोरबायदिनो हाबनानै फैखांबाय, नङा होमब्ला। PMKBY निफ्राय
नैबेखौ हाबदों होननानै बुंदों आरोना दायो स्टेटमेन्ट खालामनानै जितु मोननाय इनफरमेसनखौ बिथाङा नैबे जिहेतु बेंकआव खामानि मावग्रा बेंक ब्रान्सआव खामानि मावग्रा बिथाङा जितु फन खालामनानै गोजौ लेभेलावहाय फन खालामनानै सोंहरनानै बेफोरबायदि माबाखौ इनफरमेसनखौ मोनबाय होननाय बेफोरबायदि बाथ्राखौ बिथाङा फोरमायदों आरोना लोगोफोर थ' लोगोफोर आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय नैबे भिडिअखौ बांद्राय गोलाव फोलावनो होनानै सानाखै नङा होमब्ला मानो होननानै बुङोब्ला बाथ्रायाथ' जिमानो बुङो माने लावलांबाय थायो नङा होमब्ला लोगोफोरा थ' आं बेखौनो नोंथांमोननि सेरावहाय जोबनायनि सिगां मोनसेल' बाथ्राखौ खावलायगोन जाहाथे नोंथांमोना नैबे मोनसे भिडिअखौ हायोब्ला जिमानखिनि नोंथांमोननि लोगोफोरनोबो शेयार खालामना हो मानो होनना बुङोबा नैबे मोनसे भिडिअआ बिराद इम्परटेन्ट मानो होनना बुङोबा जाय सुबुङानोखि बे फैसाखौ फ्रियाव मोन्दोंमोन बिथांमोना बे फैसाखौ घुरायफिननांगोन नामा होननाय बुंनाय मोनसे सोंथिया बिराद गोदोर जानानै फैदों नङा होमब्ला लोगोफोर जाहाथे नैबे भिडिअखौ नायनानै बिथांमोनाबो मोनथिनानै लायो नङा होमब्ला माबायदि घुरायफिननांगौ घुरायफिननाङा माबायदि खालाममारनांगौ नङा होमब्ला बहानिफ्राय मोन्दों मोनाखै बिथांमोना गोबाङानो मिथियाखैमोन नालाय थ' ओंखायनो जेनेबा नोंथांमोना जायफोरानोखि नुदों गोबां सुबुंफोरानो थ' नोंथांमोना नैबे भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनोबो हाजासिम शेयार खालामना हो आरोना लोगोफोर थ' आं आरो दायो नोंथांमोननि सेरावहाय बांद्रायखौ बुंलासै नोंथांमोना जुदि नैबे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलावहाय गोदानब्ला प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट फिन खेबसे शेयार खालामबावदो आरो जोबथारनायाव बै खनायाव थानाय आंनि बेल आइकनखौ नोंथांमोना दाबायना होदो जाहाथे आं बेफोरबायदिनो आपडेट भिडिअ लाबोयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन लोगोफोर बाय बाय